Welcome back to my channel Samaina M Brahma nwngtangmwnko angni YouTube channel boikobw बरायनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायलांगोन होननानै नै जोङो दायो हासबेन्डजों आंजों गेस लायनो होननानै ओंखारदों आरो बङाइयावहाय बङाइगाव माने बङाइगावसिम थांथारनाङा आरो फालपारा होननायावहाय आरो नै लामाया बिराद मोजां बङाइगाव थांनाय लामा जोंबो नै थांगासिनो मोनथ'वाखै आरो बारा गोजान गैला मोननो आवगोल जोङो किसान बाजार मोनगोरगोन किसान बाजार लामाजोंहायनो फालपारा थांग्रा लामाखौ मोनगोन आरो बिथिंहायनो हाबलांनांगौ नोंथांमोना सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैनायब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो सफैबाय ओमफ्राय सफैनानै इयाव सिलिन्डारखौ बेयाव मोना आरो नै बेयाव ओमफ्राय जों बेनिफ्राय दा सिलिन्डार लायनो थांनोसै आरो बेलेगावसो लायनांगौ बेयाव मोना नालाय ओमफ्राय एटिएमजोंसो जायोनो आरो माबा जाया मा होनो केस जाया फालपारा बिराद गोबाव जाबायमोन लांफैया ओमफ्राय दा दिनैसो लांनो फैदों आरो मोनगोन ना मोना सानदोंमोन ओमफ्राय मोनसिगोन बिदिबा नायलांबाय थादों नोंथांमोना बोदोर गोसोखौ बुरखायफैनों रजे रैसुमै गारा मानसियानो गैया किसान बाजार सिलिन्डारखौ किसान बाजारावसो मोनो आरो बेनिफ्रायसो लांगोन बेलेग मोनसे जायगा दंबावोनो आरो जेरावहाय एटिएमजों जायोमोन ओमफ्राय जोङो फैसाखौ लाना थांखादोंमोन नालाय बे किसान बाजारनिफ्राय जोङो फैसा होनानै लाना फैबाय आरो मोनबाय सिलिन्डारखौ मोनबाय फैसाखौ लायाखै मानसिनो You serious? मुजाफै सिरि सिरि आगोमा बेसे समायना आंनि लांगोनाया जोङो न'आव सफैबाय ओमफ्राय सफैनानै नै ओंखाम जानबाय आरो आङो ओमफ्राय नै जिंखाखौ बेखौ दासो लाना फैदों ओमफ्राय बियो अमा बेदर इसोर मोननैजों ओंख्रि संनानै जानोसै गोथाव थ' बिदिब्ला आङो ओंख्रिखौ संनानै लाखिनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय लोगो मोनफिनगोन आरो बिदिब्ला नायलांबाय थादों नोंथांमोनाबो Wow, so tasty. Nice. Lagi loh. बेलासियाव दाउ आदार जानाय हांसो आदार जानायखौ नायलागासिनो आङो माखासेफ्रा जाखांनानै दङ आदार जानानै दै लोंनो खारलांलायनाय थोनथोरलुनो नायबाय थानो मोजां मोनो खेवनो दाउनो गहोदोंमोन आरो ओमफ्राय नै ओंखारजोब्बाय 13था खोमा ओमफ्राय माखासेखौ बैयावहाय दोनदों आरो बे माखासे ओमफ्राय बैयाव माखासे दंबावो खालाय जोबस्रोलायदों आंहा बेयाव माखासे दं बे दाउफोरा कारेन्टआव गहोनानै ओंखारनाय ओमफ्राय बे हांसोफोरा दाउ बिमानाव गहोनानै ओंखारनाय आरो बेबो माखासे माबानाय दङ नैबे गिदिरा कारेन्टआव ओंखारनाय बे फिसाया दाउ बिमाजों ओंखारनाय बे टेक्लुआलाय मालानिमोन सिथर जाबाय खोमा बे सिथर जादों नामा बेलाव बे ना दै सिनानै बिदि जानाय नै बेयाव माखासे दाउ दं
Oh, karet थांबाय दसे गोदै गान खोनासंबाय आङो नै ब्लुटुथआव दामनानै सोरनावबा बेबायदि ब्लुटुथ दं नामा नै ब्लुटुथ दामग्रा मोजांथार मेथाइ जानो थांसै जोंहा बेलासियाव थान्दा थान्दानो टलगेटआव सिंग्रा फानोलायनो बोराया खिथादों आरो नागिरहैनायनो र' मोनगोन ना मोना सिंग्रा गुदुं गुदुं माखौ लाबो आं लाबो मा दे आं सालायनोसै होनबालाय हो आयौ ना थैदों आं खांख्राइबो खांख्राइ जादों इनि नै जोंना फुख्रियाव ना मासे थैनानै दङ नै ओमफ्राय खांख्राइया जागासिनो नै गाखोनानै मोजां नुवा नै थब्ल'बाय जोंनि रावखौ खोनादों खोमा माबोरै बिदि थैयोथाय आं हमनो हायाखै मिन्थियाखै आङो दैसो दुंनानै थैयो ना दुखु मोननानै थानायसो खोमा ना हमनायाव बाराबा ना हमनायफ्राव दुखु मोननानै गाजानानै ओमफ्राय थैनानै थाबाय खोमा दाथ' दैया गुसुथार दाख्लै खस्थ' हमदोंमोन खेबनै ना माल' बोखांदों खेबसे आलासि फैनायाव ओमफ्राय खेबसे न'आव जानो होननानै बोखांदोंमोन आरो मेथाइ जाना फैनोसै र' गेटखौ खांनांगौ आं सालायनो दे आं सालायनो नों केमेरा हमग्रा जा आयु दाख्लै केमेरा हमनो आयु बोरै जाखो बियो दे होनबालाय आंहाबो मोजांसो गाखोनो मोननायावनो मोननाय नोंखायना नोंगौ नोंनि सिंग्राया ओमफ्राय नंगौब्रा सिंग्रा दंथ' सिंग्रा दं सिंग्रा गरम आरो सिंग्रा गरम नै जाहैनोसै र' नायथारा गैलालै लिरजोबखो ना माखो आं नुनाखै सागनिफ्राय खुदै गारला हरजाबायमोन सासे बेख्रा दासो फैदों खोमा ट्राक गोजा गरम ना उनाव थान्दा हयसो हो दे पकरि नों आं जाया बेखौ दाथासै नों आंनि गोसोखौ हांमाव दासुर होसै गोसोआव दुखु दाहोसै थान्दा फैदो बेरायनो मोजांथार इभिनिं टाइमाव पकरि लानानै फैबाय आंहा सफैबाय खोमसि खोमला जाजोब्बाय लाइट सेनांसिगोन लाइट बेसे हायना नोंनि LIC वाला चाय पसंद है मुझे sorry jam hasil aja pun nih ya giri-giri kan ya nah yang ikut juga tahu mana nggak salam banyak
सरि मोनाबाना क्लियार नुवासै स्रां नुवाखै आरो लाइनाबो ओरै उल्थासोना थेंक्स फर वाचिं एभरिवान गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामनो दाबाव